गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनाय लाग्रोनाय थाबावबाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो गुड निउस मोनसे लाबोनो सानदों नोंथांमोनहा दिनैहाय साखाफारा जानानै थादो जोंनि आसामनि केबिनेटआव थानाय गासै 5,000निबो सुबुंफोरा दिनै जोंनि गासै भिलेज एरियायावहाय गासै गामि ओनसोलावहाय बेरायनानै गांनाय उखैनाय अभियोग बिसिबां दङ बेफोरखौ बिजिरनो थाखाय जोंनि आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारा मोनसे प्लेन पलिसि लादों सासे मिनिस्टारनि गेजेरावहाय 15 दिन बिथांमोनहा मोनसे एरियायावहाय 15था गामि सानसेयाव बेरायनो थाखाय बिथांमोनहा मोनसे प्लेन पलिसि लादों नाथाय बिथांमोनहा सेप्तेम्बर मासनि गेजेरावनो दिनैहाय बिथांमोनहा बेरायनो गोनांमोन नाथाय दिनै केन्सेल जानानै फैगोन डिसेम्बर मासनि गेजेरसिमाव बिथांमोनहा बेखौहाय मावफुंगोन होननानै दिनैहाय बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायदों आरो गावसिनि केबिनेटनि गेजेरजों बिथांमोनहा रिप्लेन पलिसि लानाय जादों बे समावहाय सोरबाया जुदि अरुणोदय स्किमखौ मोनाखैब्ला अल्ड पेन्सनखौ मोनाखैब्ला सोरबाया बेबायदिनो आइवे न'खौ मोनाखैब्ला नोंथांमोनहा मा मोनदों मोनाखै बेफोरखौ गांफा गांफा एप्लिकेसन लिरनानै जे समाव फैयो बे समावहाय मिनिस्टारफोरनि सिगाङावहाय जे सेलेक्टेड जे मेम्बारफ्रा नोंथांनि गामियाव फैगोन बे समाव हो नोंथांमोना बिजेपि हानजानो भट होनाय होयै नोंथांमोननि मोननांगौ मोनथायनिफ्राय नोंथांमोनहा बन्सित जाबायब्ला नोंथांमोनहा बे गासै नोंथांमोननि एप्लिकेसननि गेजेरजों नोंथांमोनहा बे समाव फोरमायथि नोंथांमोनहा खुगाजोंबो फोरमायथि आरो एप्लिकेसन गांफा गांफा नोंथांमोनहा बै समावहाय जे समाव सेलेक्टेड जे माखासे मेम्बारफोर फैगोन मिनिस्टारफोर फैगोन बे समाव नोंथांमोनहा गथायनानै हो बिथांमोनहा जुदि होनो हागोन ना हाया दिनै बिथांमोनहा बिराद मोजां प्लान पलिसि लादों नाथाय दिनैहाय बिथांमोनहा ना फैगोन इलेक्सनखौ बिथा लाखिनानै थांखि लानानै भट बोनायनि थांखिखौ लानानैसो बिथांमोनहा बे प्लेन पलिसिखौ लादों ना पाब्लिकफोरनो होआ ना ओरैनो बुवा ना उरा बाथरि जागोन बिथांमोननि बे प्लेन पलिसिया ना भट बोनायनिल' मोनसे प्लेन पलिसि लादों बे मोनसे सोंथि फैदों रायजो राजाफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो नोंथांमोनहा गासैबो जे प्रिपारेसन जानानै था नोंथाङा सोरबाया न' गंनै गाहाम मोनबाय सोरबाया मोनाखै बेबायदि जानानै दङ नोंथाङा मोनाखैब्ला अरुणोदय स्किम मोनाखैब्ला अल्ड पेन्सन मोनाखैब्ला रान्दि पेन्सन मोनाखैब्ला सोरबाया न' मोनाखैब्ला नोंथांमोनहा रेडि जानायनि गेजेरजोंहाय नों गांफा गांफा एप्लिकेसन लिरनायनि गेजेरजों नोंथांमोनहा गथायनानै हर आरो नोंथांमोनहा मा गोसोआव दुखु दङ मा मोननांगौ मोनथायनिफ्राय नोंथांमोनहा बन्सित जादों बेखौ नोंथांमोनहा फोरमायनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा फोरमायनानै ला बिनानै ला होनो हायो ना हाया नोंथांमोनहा बिनि गेजेरावनो मिथिनो हागोन नोंथांनि जेन' भट होनाया जेन' बेखाराव थाङा नोंथांनि थाखाय आंनि थाखाय जे दिनै सरकार जोङो दानानै हरबाय नाथाय बे सरकारानो जुदि जोंखौ नायनो हायाब्ला बे सरकारखौ जोङो दोननानै लाब गैया आङो दिनै सोरनिबा एजेन्ट जानानै बुंहराखै रायजो राजाफोर बिथांमोनहा दिनै इलेक्सननि थाखाय बिथा लाखिनानै बे बाथ्राखौ मावथारगोन नोंथांमोना होयोब्ला बेबायदि जोंखौहाय इमोसनेल ब्लेकमेलबो खालामनो हागौ नाथाय नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावहर एप्लिकेसन लिरना हर गांफा गांफा बयबो जेन' बिथांमोना होनो हायो ना हाया जुदि बिथांमोना जोंनि पाब्लिकफोरनि गेजेराव सोङोब्ला उइदिन 3 months 4 monthsनि गेजेराव जोंनो मोनसे स्किम खालामनायनि गेजेरजों सोरबा न' मोनाखैब्ला न' बिनानै ला सोरबा अरुणोदय स्किमखौ मोनाखैब्ला अरुणोदय स्किमखौ बिनानै ला सोरबा अल्ड पेन्सनखौ मोनाखैब्ला नोंथांमोनहा बिख'नानै ला बे समावनोसै रायजो राजाफोर जोङो बिनानै लाख'नायनि मोनसे टाइमा रावबो पार्टि सार्टिनि बाव खोथा गैया रायजो राजाफोर आंबो दिनै निउट्रेलाव थानायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय बे निउसखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायहरदों बिथांमोनहा गैयाब्लाबो नैबे जानुवारि 15 तारिखसिमनि सिगांनो बिथांमोना गासै गामि एरियायावहाय बेरायनायनि गेजेरजोंहाय अभियोग सोर मोनदों न' मोनाखै सोर अल्ड पेन्सन मोनाखै सोरबा अरुणोदय पेन्सन मोनाखै बिथांमोनहा बेनि गेजेरजोंनो मावफुंनो थाखाय केबिनेटआव बिथांमोनहा थांखि लाबाय हेमन्त बिश्व शर्मा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय सेप्टेम्बर माहत 15 दिन অসম চৰকাৰখনে গোটেই গাঁৱত থাকিব সেপ্টেম্বৰ মাহত আমাৰ সকলো মন্ত্ৰীয়ে 15খনকৈ গাঁৱত ৰাতি থাকিব
সাৰ্কিট হাউচ আইবি নহয়, আমি 15খনকৈ গাঁৱত আমি থাকিম, মুখ্যমন্ত্ৰীও 15খন গাঁৱত থাকিব আৰু আমাৰ লগত প্ৰায় 5000 সিলেক্টেড গভৰ্ণমেণ্ট অফিচাৰে যে অভয়াপুৰী এৰিয়াত আমাৰ গাঁওবাসী, আমাৰ গাঁৱৰ অঞ্চলতো মন্ত্ৰী আহিব, আমাৰ সমস্যাবিলাক আমি কম দেখা পাব আৰু পৰৱৰ্তী দিনত এইবিলাক ৰাস্তা ঘাট উন্নতি হ'ব। আমি খেতি পথাৰত পানী যোগানৰ ব্যৱস্থা নাই, আমি মন্ত্ৰীক দেখুৱাই দিব পাৰিলোঁ হৈ, আমি কিন্তু কোনো মন্ত্ৰী অহা আমাৰ এই অঞ্চলত দেখা পোৱা নাই। সমস্যাবিলাকৰ বুজ ল'ব অলপ অসুবিধা পাইছে নেকি, সমস্যাৰ সন্মুখীন হ'ব পাৰে বুলি, সেইকাৰণে হয়তো তেওঁলোকে অহা নাই। কিমান মানে সদ ইচ্ছাৰে কথাখিনি কৈছিলে সেইটো আমি নাজানো, নে ৰাইজক আভুৱা ভাবিবলৈ এইখিনি কৈছিলে নাজানো। এতিয়ালৈ হয়তো অহা নাই, কি কাৰণ? আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ অসম চৰকাৰৰ মাননীয় মন্ত্ৰীসকলক যে মুখ্যমন্ত্ৰীৰ আহ্বান স্বত্বেও আপোনালোকক অসমৰ বিভিন্ন চুকে কোণে থকা গাঁৱৰ জৰ্জৰিত যি সমস্যা, সেই সমস্যাক লৈ আপোনালোকে কিয় এতিয়ালৈ ভিজিট কৰা নাই?